जारौ फुंनि समा ओइ सिखोला बहा थांनो साइकेलजों ओइ आजोलि आंबो ओंखारदों गानै जोमै सोरखौबा नेयै नेयै हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो जारौ हागोन ना लोगोआव आंखौ लांफानो फिर बिरलांबाय नोंनि फास्रा खाफ्लिब जोंब्लावबाय नोंनि गहेना आयौ नों बेसे समायना आरोबाव गाब होबाय सानजानि आर'नाइ मिनिसुनि महर बेसां मेगन आदै मदर बिखा फांदों खानाय रोंबा हे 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 ला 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 जाखो नों बबे जायगानि थांगोन नों बबे जायगायाव अन्नानै फोरमायलां नोंनि थं थानायनि